हाय गाइस, आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। दिनैनि ब्लगानो जाहैबाय जानाय लोंनायसो जाहैबाय। फुंजा नै जोंहा हम मिनिस्टारा हुकुम होलायबाय आंखौ दिनै फुङावनो दाउ जानोसै जाहैबाय आरोखि। मैयानो खानानै दोनखानाय दंखायोमोन। एकदम दाउआ माने बिदै दैहांथार आरो माने फिसा मासेल' दंमोन सिगाङाव। बे सिगाङावनो माने बियो मासेल' फिसाखौ बियो ख' फेदेरबाय। बेनि उनावहाय मा जाखो, बिदैबो दैफिनाबो बिराद गोबाव गावजोंनो समान जागुलायबाय दाउ मासेया। बिदैबो दैया, मा जाखोथाय बुजिनो हाला आरो। ओंखायनो दिनै फुङावनो आंना बुरिया बुंबाय, दाउखौनो जानोसै दिनै फुंजा माने न'आवबो थालायनाय जाया जोङो। माने आंबो फुङाव ओंखारलांबाथाय डाइरेक्ट हरावसो सहैयो बिदि आरो सामफ्रामबो। ओंखायनो फुङावनो जानाया मोजांसिन होननानै फुङावनो होखावबाय आंबो हुकुम मोननाय लोगोनो। बेनिफ्रायथ' नै जा मोजां मा खालामनानै आङो गोदाबाय, साफा सुफा खालामनानै। बिदै दैसे दंलायोमोन आरोखि। बिदि एकदम मेजेमखौ नुदोंना माबायदि? मेजेमानो माबाबायदि जालायखाबाय आरो। खुमब्राजों जानो होननानै दोनबाय थाखानाय दंखायोमोन, खुमब्राजों जागोन होननानै। खुमब्रायाबो जोंना रेडि जाना दंखायो। खुमब्राया थारैनो जेरैबायदि सान्दों बिदिनो जामारदों। माने खुमब्रानि माबाया महराबो मोजां, आखलाबो मोजां होननाय बायदि जादों आरोखि खोथाया। बेनिफ्राय उनावहाय जानानै मोनथिबाय मा बुस्थुआ नंमारगौ आरोखि। एकदमबारे साननाय बायदि जामारदों आरोखि। जि गोथाव जामारदों, एसे गोखैज्रो आरो। नोंथांमोननो बे ससे भिडिअखौनो आं लाबोबाय, जानाय लोंनायखौनो। नोंथांमोनहा जोबजासिम नायलांगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर फैदोंबा अन्नानै आंखौबो लोगो खालामनानै लादो। आंबो नोंथांखौ लोगो खालामफिनगोन होननानै आङो खोथा होनाय थाखाबाय। दे बिदिब्ला जोबजासिम नायलांदो आंनि बे जानाय लोंनायनि मोनसे ब्लग। थेंक इउ स' माच। लकेल दाउआ हाराया एसे बारासिन जायो, गोथावा बारा। गथ' गथायफ्रा खिन्थु बयलारखौसो साबसिन मोनो। आं खिन्थु मा मिसाखौ बुंनो, बयलारजों आंहा मेगनानो थाङा बयलाराव। बाहेरायावथ' बयलारानो गोजा, बेलेग ड्रेस दं। ड्रेसनि खोथा नङा, फिसिनोबो साबसिन जाहैबाय बयलारनि खोथाया। जायफोर आंनि चेनेलाव फैनानै आंखौ नायदों, धन्यबाद थाबायलै जोबजासिम नायनायनि थाखाय।
आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद थाबाय। दंबावोसो ने मेथाइ जानाय बायदि जाबाय आं बेदरखौनो नांगौनि बारा देहा थानायाव जानांगौ देहा थाबासो बेहा नङा होमबा देहा थाबासो गासिबो अलराउन्डार जायाबा बबे देहायाव थागोन बे देहायानो थानाय नङा। जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै लोगो खालामनानै लादो आंखौबो आंबो नोंखौ लोगो खालामफिनगोन। जायफोर गोदानफोर फैदों आंनि चेनेलाव नोंथांमोनहाबो आंखौ लोगो खालामना लादो फाला बदलसो नालाय बेबो आंबो नायना होगोन नोंथांनि चेनेलखौ। मेथाइ जानाय बायदि जाबायलां बेदरखौ जाखांबायानोसै धन्यबाद थाबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायनायजों लोगोसे फैबाय थानाय देवालि फुजानिसिमबो बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय अग्रेम धन्यबाद होग्रोनाय थाबाय। दे बिदिब्ला दिनैनि बे जानायनि ब्लगखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय गाइसमोन। माबाफोर बुंफ्लांबायदोंबा माबाफोर बाहादोंबा निमाहा होगोन होननानै आङो मिजिं थिनाय थाबाय गाइसमोन। थेंक इउ गोजोननाय थाबाय।